साखाथि थानाय मानसिफ्रा बिराद सावहैयो आंखौ माबोरै जायो मानो बिसोरो माने दुंबुर रुंजुना थायोना कम्बल सिंनिफ्राय ओरैबायदि सावहरो हाफिया बेदर नांथाना थैनोबो रोङा मानि थाखाय माने रोनावगासिनो दं अब्लासिनो बेबायदि माने आं बेबायदि माने एक्चुअलि आं सिंगार नङा मागो बैसागोब्ला माने रोनावग्रा माया माने गोदान नङा होनना बुंदों नोङो मेथाइ खनब्ला जेब्ला माने मेथाइ खनो बे साउन्ड सिस्टेमा खिलिमिलि जानानै बबेबा मोनसे सौगोन बबेबा मोनसे बे माने बक्सा गावलांगोन बा उखुन्दै खुगोन माने एकदम कमन खाथार आरो कमनखा जाखाथारो नङा माने आं मोनबोखानाय ओंखायनो दा जेनेबा नों दोंसे खनखो दायो ओमफ्राय नै बे बेटारियाथ' ओरैबायदि बेटारि जायो जोब्बाय जोब्बाय खननै खनथाम मोनसे खनबावनांगौबा बे बेटारि जोब्बाय आरोखि थुलुंगा राजानि एसे मिथिगा सोलायलांबाय आं थुलुंगा राजा ओरैबायदि मेथाइ खनबाय नों मा लादोंब्रा एसे लुबैयो सालोंनाय बायदि माइब्रा बिदि मोनब्लाथाय जेबो नांलांनो ओमफ्राय दायो बे सोरनावहाय एसे दिन्थिदोनो खोन्थादो हिरन सार फिसालानि बार्थडे रेहन बसुमतारी जा गिरननि फिसाला गेदेर नङा सिंगल सासेल'खा बिनिनो बार्थडेआव बिथाङा जोंखौ इनभाइट खालामनाय हिसाबै जोङो सानावथ' बिदि प्रग्राम थानायखाय जों फैनो हायाखिसै माने जों खोथा होखानाय बायदि 8:30आव जों एटेन्ड जागोन नालाय 8:30 बाजियाव एटेन्ड जाबाय बिथाङा जोंखौ रिसिभ खालामबाय जोङो माने बिदिनो फुरथि खालामगोन होनना बुंखानायमोन नालाय जों दा खालामगासिनो दं आदसा नों दा दोंबेसे मेथाइ खनगोन आरो माने नन स्टप अखा थब्लं आं खनफेरनाय मानसि खिन्थु मोनसे खोथा माबा मोनसे खोथा रोलै साखाथि थानाय मानसिफ्रा बिराद सावहैयो आंखौ माबोरै जायो मानो बिसोरो माने दुंबुर रुंजुना थायोना कम्बल सिंनिफ्राय ओरैबायदि सावहरो हाफिया बेदर नांथाना थैनोबो रोङा मानि थाखाय माने रोनावगासिनो दं अब्लासिनो बेबायदि माने आं बेबायदि माने एक्चुअलि आं सिंगार नङा मागो बैसागोब्ला माने रोनावग्रा मागो बैसागो रोनावग्रा आदसा ओमफ्राय दा नों जेनेबा नैबे सारनि फिसालानि बार्थडेआव दोंबेसे मेथाइ खननो नों प्लेनिं लादों सारा बेसे टाइम होयो आंथ' माने आंनाथ' दोंसे गैलालै माइकबो गैला जोंना मा जागोन दा आं माने दोंसे दोंनैयाव मोनग्रा मानसि नङा आं माने जेब्लासिम माने आंनाथ' अखा थब्लंसो जाबाबो जायाबाबो अखा थब्लं आंना ओरैबायदि माने सारा बेसेबां टाइम होयो बिदि खोथा माने बिनि फिसा दै बिनि जेनेबा गिबि फिसालानि बार्थडेमोन जोङो फैबाय ओमफ्राय नैबे जोंहा आदाबो दङ ओमफ्राय जोंहा नैबे फंबाया एकदम मबाइलाव बिराद मुखुबथार थेवब्लाबो आं ससेब्लाबो माने भिडिअ लाना फैबाय आदायाबो दाहाय मेथाइ खनगोन थेवब्लाबो जुदि खनोब्ला आं आदानिखौबो लागोन आदायाबो जोंना माने खाम सिफुं आरो मेथाइ खननायाव ओरैबायदि माने रोंखायो आरोखि एक्सपार्ट खाथार माने दाहाय मा मेथाइ खनगोन थेवब्लाबो आं दिन्थिनो नाजानोसै ओमफ्राय नैबे जा नैबे थुलुंगा राजाया बुंबाय माबा मोनसे जादोंनो र' दिन्थिनो आं नै ओरैजाय बे जाहैबाय नैबे मेन बाजैया दै बे बाजैनि फिसालानि बार्थडे ओमफ्राय बे जोंहा बेबो आंनि बाजैयानो ओमफ्राय नैबेयाव नै बे अपारेटरा माबा मोनसे प्रब्लेम जायोना नै दाबो नागिरना मोनाखैनो मा जागोन नै फंबाय मा जाखै जाबाय मा जादोंमोन इयो माने मोजां नङा इयो मा बुस्थुआ मिक्सारा बेलाय मा होनो बेखौलाय मिक्सार बायदि मिक्सारलाय बेलाय बेदर मिक्सार नामा माबा मिक्सारानो गाज्रिलाय नै ओइ हेलौ बाबारे मा होनखोलाय मा सेरेलेबलाय एन्जर मुलि फाननाय गिदिर बुजासो लाङो जायाखै माइका मोननैखौ लगायदो जाबाय ट्रेकआ दामदो जाबायना बेयाव ट्रेक जागोन ना जाया मा जाबायना ब्लुटुथ जाया आंबोथ' बिनि मिउजिकनि सोमोन्दै बारा मिथिया माने मा जाहैबाय माबा मोनसे प्रब्लेम जादोंनो माने मेथाइ खननाय मिउजिकआनो जबाय जाहैबाय माने थेवब्लाबो आं एसे दिन्थिलांनोसै सोर माबायदि मेथाइ खनो ससेब्लाबो दिन्थिलांगोन आङो दानि मा जाहैबाय थुलुंगा राजायाबो जाबायदि मेथाइ खनबाय बेखौबो एसे दिन्थिनोसै ओमफ्राय आरोबाव जोंहा सासे आदा दंबायो आदायाबो मेथाइ खनगोन दै बेखौबो एसेबाबो आं दिन्थिगोन नोंथांमोना जायखिया नायनोल' राजि जा आरो नैबे भिडिअखौ जोबजासे नायबाय थानो नाजा बे जाबाय जोंहा आदा आरो बाजैनि फिसालानि बार्थडे बे बार्थडेआव आंबो एसे सेलेब्रेसन खालामबाय आंबो जाबायबो लोंबायबो दै बार्थडे होननाय लोगो लोगोथ' मिथिखायो जानांगौ माने आदाया ओरैबायदि जाहोबाय आंखौ लास्टआव बुंगोन थेवब्लाबो आं दायो बुंथ'ला जायखिया
सोरबायदिया माबायदि मेथाइ खनो आरो रंजायो आं बेखौ एसे दिन्थिलांगोरनि नोंथांमोना नैबे भिडिअखौ जायखिजाया नायगोरलांदो बिनि उनावसो आं बुंनोसै आरोखि नैबे नैबे जाहैबाय बाजैनि ओमफ्राय बे जाहैबाय बेबो बाजै खिन्थु नैबे बाजैनि फिसालानि बार्थडे खिन्थु मेंबायनो नैसोर जाहैबाय अपारेटरमोन खोमा दै मा जाखो मिथिला नै माबा मोनसे प्रब्लेम जालायबाय नामा माबा मोनसे जालायबाय नामा एबार जासिगोन ना एबार जासिगोन नामा एबार जासिगोननो नै आरोबाव बे मेथाइ खनबावगोन जाहैबाय मा होनदोंमोन आदा जोंना सिंगार लिंहरदोंमोन नालाय 20,000नि पिन जाग्रा सोरनाव दं पिन ओमफ्राय सिंगारनि हिन्जावाबो फैदोंमोन जोंनाव इनभाइटेसन नालाय सिंगारनि हिन्जावा आधा घन्टासो लेरदोंमोन आदसा रायजोफोरा मिथिखायो सिंगारा बेसे लेट जाना फैयो टाइमाव माब्लाबो मोनफैया ना गतिके नेनो बाना हिन्जाव थांलायलांबाय बे जाहैबाय सोरनि हिन्जाव दा खनबाय थानाय सिंगारनि हिन्जाव सिंगारनि नै बे हिन्जाव जाहैबाय नेबाय थादोंमोन जाहैबाय आरोना बेखौ मोनसान्दि खनसे दामबाय सोरनिबा बुथाव सोग्रा गैयाबा आंनाबो जाया गोनां दंबा थांनो मा नांगौ नोंनि मबाइलखौलाय आंनि मबाइला चार्ज होनांगौ लाबोब्रा हेडफन सोग्रा दं एबार नैबे खनसिगोन दै ओइलाय साननाबो दं नै मबाइलाव बिराद बेस्थ' आदानिखौबो एसे खोनासंहोगोन आङो ओमफ्राय नैबे आदाया दायो मोसागोन बेखौबो दिन्थिगोन आङो एसे दिन्थिलांसै आङो नोंथांमोना जायखिजाया नायलांदो आदानि फिसालानि बार्थडेआव जोङो माने ओरैबायदि इन्जय खालामबाय थेवब्लाबो जाखिनि हायो नैबे थुलुंगा राजायाबो होथारबाय माइला बिदि माने मोननोबो जाहैबाय आंबो नै मा जाहैबाय नै बेरेमोदैजों समान गोदै ना भेलुआ आंबो नै माघि नामा होनोमोन बियो जानुवारिनि नैबे जाहैबाय माइब्रा बिदै बिराद बुरिया खिन्थु माने बार्थडे हिसाबै जोङो एसे इन्जयबो खालामबाय थेवब्लाबो नोंथांमोना गाज्रि दामोन बैसागु नालाय बैसागु सफैखाबाय रिहार्सल जाबाय थेवब्लाबो एसे जेनेबा माइब्रा बिदै एसे लानानैनो आं एसे दिन्थिबाय दै नोंथांमोननोहाय नोंथांमोना जुदि गाज्रि मोनो मोजां मोनो थेवब्लाबो मिथिला जों माने मा जाहैबाय मागोनि बा बैसागुनि हिसाबै एसेबाबो आं नै माइब्रा बिदै लानानै एसे दिन्थिबाय लोङा नङा लोंबाय दे आंबो खाब्रैसो जाबाय एकदमबारे आदाया नै ओरैबायदि होदों जोंनो बे जाहैबाय लकेल दाउजों आलु ओमफ्राय नैबे जाहैबाय नोंसोरो जाफेराखै आं मोजां मिथिया सोरबाफ्रा बे जाहैबाय दुम्रु बिजौजों अमा बेदर ओमफ्राय ओरैजाय फ्राय मोनसे अमा बेदर खिन्थु आं नैबे बिगुर जाया दै बिगुरखौ आं दोनदों आदाया नै मा बुङो आदाया मा सोंदों आं नोङो जेनेबा मा जादों होनदों सावना मेथाइ खननो नागिरनाया सावना माने सावनफ्रा ओंखायनो फैसा जेरैबायदि बिदि हरजाया माने मानि थाखाय नांगौ समाव माइकनि बेटारिया जोबो माबा एम्प्लिफायारा खामो माने बे कमन माने प्रब्लेमा जाखायो ओंखायनो गिदिर प्रब्लेमफ्राव माने गिदिर प्रग्रामफ्राव साउन्ड सिस्टेमनि फैसाखौ खमायनायनि कारना बेनो आरोखि बे माने नांगौ बायदि होनो हाया बिसोरो दा नै जोंहा हिरन मोसाहारि बिथांनि फिसालानि बार्थडेआव बिसोरो जोंखौ थोजासे साउन्ड सिस्टेमखौ होनो हायाखै जों मेथाइ खननो नागिरदोंमोन जोंना हेमसिं ब्रह्म नै ओरै थुलुंगा राजाया खननो नागिरदोंमोन बेनो आरो प्रब्लेमा ओंखायनो माने साउन्डमेनफ्रा आंबो दोंबाखौ खननो नागिरदोंमोन ओमफ्राय दा ओंखाम जानोसै माइगान गैलाबालाय मा खालामो आदाबो खननो रेडि ना दा आदाबो खनगोन दा खनसै आदानोबो खिन्थु सान्स होनांगोन दे आदानो नैबे आदानो सान्स होनांगोन थेवब्लाबो आं आदानि खननायखौ दिन्थिगोन आं सोरनिबा खननायखौ दिन्थिया थेवब्लाबो आदानिखौ आं एसेयाव ससेबाव दिन्थिगोन दै जायखिया नोंथांमोना नायनोल' रेडि जादो मेना ओंखाम जानानै खनसे जायखिया नोंथांमोनहा बे भिडिअखौ गाज्रि दामोन दै आं मानो जाहैबाय जोंहा हिरन सारानि फिसालानि बार्थडेआव जायखिया फैबाय थानाय समावहाय जाहाथे गोसोखाङो आरोखि आंनि बार्थडेआव दे जेनेबा सोरबाया जे मेथाइ खनदोंमोन बा सोरबा फैदोंमोन जायखिया नायलांबाय थादो आरो सोरनिबा मेथाइ खननायखौ एसेबाबो आं दिन्थिनोसै सोर मेथाइ खननाय नङा होमबा